खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। कलियाबराव पुलिस इनकाउन्टार सासे ड्राग्स माफिया जोखोम। म्यानमार केम्पनिफ्राय आलफा उदांनि 4 सोद्रोमाया खारखुमादों। अंकिता दत्तखौ 6 बोसोरनि थाखाय कंग्रेसनिफ्राय होखारबाय। गसाइगाव 1 नं जारागुरि पिजिआर गामियाव सारन्थाइ गावनायाव गंसे न'आ सेवहांगार। जादव फायंनो 5थि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ दिल्लीयाव गथायबाय। सुबाइजार सामथाइबारियाव 1थि बिजनि हायुङारि बैसागु फोरबो। जिया समफ्रामहारिया निखावरिफोरनो अनसुंथाइ होदों। गसाइगाव श्रीरामपुर गेटआव पुलिसा गोबां बिबांनि दाउ आरो मोसौ बेदर जब्द खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दिनै गोथार ईद खालिनो कलियाबराव पुलिस इनकाउन्टाराव सासे ड्राग्स फालांगिरिया गोब्राब जोखोम जादों। मख'नो गोनांदि नगाव जिल्लानि कलियाबर हाटबागान ओनसोलनि मिसायाव पुलिसा सासे ड्राग्स फालांगिरिखौ थांखिनानै गुलि गावदों होननानै खौरां मोन्दों। पुलिस इनकाउन्टाराव जोखोम जानाय ड्राग्स फालांगिरिखौ सामगुरिनि ड्राग्स माफिया साद्दाम हुसैन होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला पुलिसा शुक्रबारखालि हराव साद्दाम हुसैनखौ हेर'इनजों लोगोसे हमनो हादोंमोन। नाथाय हरनि 1:15 रिंगायाव निजुरिनिफ्राय फैफिननाय समाव लामायाव गोब्राब बार अखा लोगो मोनो आरो बे समावनो साद्दाम हुसैना खाबु लानानै पुलिसखौ गाग्लोबो आरो खारलांनो नाजायो। जाउनाव साद्दामखौ थांखिनानै पुलिसा गावनो गोनां जायो। बे जाथायाव साद्दाम हुसैननि आथिङाव गुलि नाङो। बबेखानि पुलिसा साद्दाम हुसैनखौ नगाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय साद्दामनि हालोदा जोबोद गाज्रिनि थाखाय उननि समाव GMCHआव लाबोनाय जायो होननानै खौरां मोन्दों। ओरैहाय बे जाथायाव साद्दामजों लोगोसे गुबुना लोब्बा दङना गैया बेनि बागै पुलिसा नायबिजिरनो जागायदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। म्यानमार केम्पनिफ्राय खारखुमादों आलफा उदांनि 4 सोद्रोमा। माइरं दालि एबा रेशन लांनो फैनाय आलफा उदांनि 4 सोद्रोमाया खारखुमादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आलफा उदांनि गायसनथाय साननि सिगां आफादनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि बिथोन बायदियै रेशन लांनो थाखाय म्यानमार केम्पनिफ्राय ओंखारबोनाय आलफा उदांनि 4 सोद्रोमाया खारखुमादों। ओरैहाय म्यानमार केम्पनिफ्राय आलफा उदांनि 4 सोद्रोमाया खारखुमानाय खौराङा सोराङाव फैनायनि उनावनो अखं आसामाव सोमोनांहोदों। मानोना माइरं लांनो ओंखारबोनायनि खाबु लानानै खारखुमानाय आलफा उदांनि सोद्रोमाफोरखौ तिनसुकिया जिल्लानि होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला म्यानमारनि केम्पआव आफादनि गायसनथाय सान फालिनो थाखाय आफादनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्रा गुबुन केडार आरो सोद्रोमाफोरखौ आलादायै मुवा बेसाद लांनो बिबान होनानै केम्पनिफ्राय दैथायहरदोंमोन। नाथाय बे खाबुआवनो 4 सोद्रोमाया गंसे पिस्तल आरो थर-द' गुलिफोरखौ लानानै खारखुमायो। बेनिनो सासे सोद्रोमाया अरुणाचल प्रदेशनि तिरापआव रैखाथि बिफाननो गावखौ गथायो आरो गुबुन 3 अरुणाचल प्रदेशनिनो खुनसा साखाथिनि सिंखात बस्तियाव रैखाथि बिफानजों हमजायो। बबेखानि रेशन लांनो फैनायनि खाबु लानानै आखाइ दैखांफोनाय आलफा उदांनि सोद्रोमाफोरखौ भेङेरिनि मदन एबा मिन्टु असम होननानै सिनायथिनो हादों। गुबुन फारसे आफादनिफ्राय खारखुमानायनि उनाव रैखाथि बिफानजों हमजानाय गुबुन सोद्रोमाफोरखौ भेङेरिनि हिमांशु भुया आरो मार्केरिटानि महन्त बरुवा होननानै सिनायथिनो हादों। नाथाय गुबुन सासे सोद्रोमानि बागै दासिमबो जेबो खौरां मोननो हायाखै। दासिमबो खारखुमानानै थानाय आलफा उदांनि बै सोद्रोमाखौ भेङेरिनि धरानि गामिनि पलाश मरान होननानै मिथिनो हादों। आफादनिफ्राय खारखुमानाय 4 सोद्रोमानि गेजेराव पलाश मराना बबेयाव आरो माबोरै गोमाखो बेबो सोमोनांथाव। आसाम लाइमोन कंग्रेसनि आफादगिरि डक्टर अंकिता दत्तखौ दोलोनिफ्राय होखारबाय। दोलोनि बेरेखा हाबा मावनायनि दायाव आसाम लाइमोन कंग्रेसनि आफादगिरि डक्टर अंकिता दत्तखौ 6 बोसोरनि थाखाय दोलोनिफ्राय होखारबाय। AICCआ दिनै गांसे प्रेस बिबुंसार जारि खालामनानै अंकिता दत्तखौ दोलोनि प्राइमारि मेम्बारशिपनिफ्राय एरख'दों। दोलोनि हेंथा हाबा मावनायाव लोब्बा थानायनि अजदआव अंकिता दत्तखौ 6 बोसोरनि थाखाय कंग्रेसनिफ्राय होखारनाय जादों होननानै AICCनि गाहाय नेहाथारि तारिक आनवारा सागान होनाय प्रेस बिबुंसाराव रोखायै बुंदों।
मख'नो गोनांदि आसाम लाइमोन कंग्रेसनि आफादगिरि अंकिता दत्तआ हादरारि लाइमोन कंग्रेसनि आफादगिरि श्रीनिवास बिभिनि हेंथायै मलेस्टेशन खालामनाय एबा जौमोनारि गाज्रि नोजोर होनायनि गोख्रों अजद लाबोदोंमोन आरो दिसपुर थानायाव गांसे एजाहार होदोंमोन। ओरैहाय आसाम लाइमोन कंग्रेसनि आफादगिरि अंकिता दत्तआ हादरारि आफादनि श्रीनिवासनि हेंथायै मलेस्टेशन खालामनायनि अजद दैखांनाया आसामजों लोगोसे कर्नाटकनि राजखान्थिखौबो दुंहाव खालामदों। बेनि अनगायैबो बे अजदआ जानो गोनां कर्नाटक विधानसभा बिसायख'थियाव कंग्रेसनि थाखाय गाज्रि गोहोम लाबोनो हागौ होननानै माखासे थाखोआव सावरायजादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव 1 नं जारागुरि भिजिआर गामियाव सनिबारखालि फुंनि 5 रिंगासो समाव गोब्राब बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनायजों रोहो रोहो अर जोंखाङो गंसे नखराव। रबिरन बेवा मुंनि बुरि आइजो गोरिब निखावरिनि न'आव सारअन्थाइ गोग्लैनायजों ब्लाव ब्लाव अर खामलावो। न'जों लोगोसे न' सिङाव थानाय बायदि दोहोन सम्पति आरो दाउ हांसो थोरसि लथा जि जोम बायदि मुवा बेसादफोराबो खामनानै सेवांगार जायो। ओंखाम संग्रा न'आव ओंखाम ओंख्रि संबाय थानाय समाव दहमै सारअन्थाइ गावनायजों अर जोंखाङोब्लाबो नाथाय हमिरन बेवाया न'निफ्राय खारग'नो हायो। न'आव थानाय थोरसि लथा सौखि सियार दाउ हांसो खहा जादोंब्लाबो नाथाय मानसिया जेबो खहा जायाखै होननानै फोरमायदों। बर' हारिनि गिबिसिन जांख्रिथायारि लामा दिन्थिगिरि समाज फोसाबगिरि आरो बर' हारिनि गेजेराव ब्रह्म धोरोम गायसनगिरि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 164थि जोनोम सानखौ 18 एप्रिलाव दिल्लीनि हौज खासाव थानाय पुलिस कलनीनि कमिउनिटि सेन्टाराव जोबोद गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिखौ खौसेयै बानजायदोंमोन गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्ट आरो बड'लेण्ड सरकारा आरो बेखौ जाफुंसार खालामनायाव हेफाजाब होदोंमोन दिल्ली इउनिट कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादा। हाबाफारियाव आसामनिफ्राय गासै 250निबो बांसिन सुबुंफ्रा बाहागो लाहैनायजों लोगोसे दिल्ली दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दिल्ली बर' एस'सिएशननि गोबां बिबानगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिखौ आसामनि केबिनेट मन्त्रि बिथां उर्खाव गोरा ब्रह्मआ दैदेनदोंमोन। बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर'आ। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ हाबाफारिखौ बेखेवनायजों लोगोसे 2023 मायथाइनि थामहिनबा 5थि गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्थाखौ मुंदांखा सुबुं फरेस्टमेन अफ इन्डिया बिथां जादब फायेंनो गथायनानै होयो। बिथां फायेंआ गावनि बिबुंथियाव बुङोदि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउ जारिमिना जोंखौ सुबुं सिबिनो थुलुंगा होयो। बिथांनि मिथिंगाखौ मोजां मोननाय हाबा मावनायाबो सुबुं सिबिनायनिनो गिदिरथार खामानि। गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि खुगा लाइसि गुरुदेवनि बोसोनखौ हारियानानि महारिषि बाल्मीकि मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर रमेश भारद्वाजआ बेखेवनानै होयो। बेखेव बिबुंथियाव बिथाङा बुङोदि गुरुदेवनि आदर्शखौ बर' हारिनि गेजेरावल' होबथानानै दोनालासे भारतनि जेरावबो गोसारहोनाया गोनां। बेनि थाखाय थुनलाइया गोनांथार बिजों। भारतनि गासै रावावनो गुरुदेवनि आदर्शखौ लिरनानै फोसावनो आवगायबोनोबो बिथाङा खावलायो। लोगोसे बिथाङा बुङोदि गुरुदेव नङामोनब्ला बर' हारिया भारताव रावजोंबो सिनायजानाय नङामोन। गुरुदेवनि दिन्थिनाय लामायानो बर' फरायसा आफादखौ जोनोम होदोंमोन आरो दिनैनि बड'लेण्डआबो बिथां गुरुदेवनिनो बिहोमा होननानै बिथाङा रोखायै बुंथियो। चिरांनि बिजनि सुबाइजार सामथाइबारियाव गिबि खेबनि थाखाय सानसेनि हाबाफारिजों 1थि बिजनि हायुङारि बैसागु फोरबो खुंदों। 20 एप्रिल बृहस्पतिबार खालि एबा बोसोर गोदान 6 बैसाग खालाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बैसागु फोरबोआ खुंजादों। बिटिसिनि इएम धनन्जय बसुमतारिया बे बिजनि हायुङारि बैसागु फोरबोखौ फुंनि 9 रिंगायाव बेखेवनानै होदोंमोन। सिगां गेलेनाय बादायलायनायखौबो लाफानाय जादोंमोन आरो उननि समाव लांदां बैसागु मोसानायजों बैसागु फोरबो खुंफुंनाया जोबोद मेहेरगोनां जादोंमोन। इस्लाम धोरोमारिफोरनि फोरबोनि समाव जेसिया समफ्रामारिनि बाखनायथाव हाबा। समाज सिबियारि जेसिया समफ्रामारिनि फिन दिनै दुखुथिया सुबुंफोरनो अनसुंथाइ होदों। समाज सिबियारि जेसिया समफ्रामारिया सुबुंफोरनो राव धोरोम हारि बासियाजासे मदद होबोबाय थाबोगासिनो दङ। चिरां जिल्ला सामथाइबारि बिएसडिसिनि सिङाव गोग्लैनाय मजाबारि गामियाव गोबां दुखिया सुबुंफोरनो दिनै ईदनि साननैसो सिगां गाननानै रंजानो सि जोम राननानै होयो। जायखौ जेसिया बिथाङा गोजोननाय आरो बिदि मावलांबाय थानो जेबो हास्थायाजासे इसोरनिफ्राय बोरल' आसा खालामो होननानै फोरमायो। ओरैहाय बे हाबाफारियाव नुजाथिफैनाय क'क्राझार सोलोंथाइ बिफाननि मावख'गिरि जाहांगीर हुसेन आरो जेसिया बिथांनिसिम जिउआव खस्थ' खालामनानै बे थाखोसिम सौफैनायखौ गोग्गानाय फोरमायदों। लोगोसे गामिनि सासे गागि सुबुं आरो जि मोनगिरिफोराबो गोसो गोरबोजों गोजोननाय फोरमायदों।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव गोग्लैनाय सिमालटापु पुलिसा थांनाय मोनायाव फुंनि 1 रिंगासो समाव पेट्रलिं होनाय समाव हमनो मोनो गोबां बिबांनि पेकिं खालामनाय बेदर। मिथिनो मोननाय बायदिब्ला खोला भारत हायद्राबादनिफ्राय आसामनि सनापुरसिम लांनो नागिरदोंमोन NL01Q9071 नम्बरनि कन्टेनार गारिया होननानै मिथिनो मोननाय जादों। कन्टेनारनि सिङाव गासै 10,000सो केजि पेकिं खालामनाय दाउ बेदरजों लोगोसे मोसौ बेदर दंमोन होननानै मिथिनो होदों सिमालटापु पुलिसा। सिमालटापु पुलिसा NL01Q9071 कन्टेनार गारिजों लोगोसे 2 सुबुंखौ हमनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।